हेल' गाइस आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय जाबाय आसा खालामो गासै मोजाङैनो दङ ओमफ्राय दासान्दि आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ लोगोफोर दिनै माने फार्स्ट खैथा फुजेननोसै आरोना जोङो आइनिफ्राय जों दा बिब' बिनानाव थांनो नागिरदों खैथा फुनो ओमफ्राय माने आब'मोना दहायो मालाय फुना फैखांबाय आरोना एसे फुनानै फैबाय नै फिसाला मोनाबो थांनायदो बिसोर माने फुनो थांनायाव आं ओंखाम संबाय नालाय ओमफ्राय आङो फुनो थांनो मोनासै दा ओंखाम जाहोखांनानै फैबाय फुनोसै आरोना जों दा बिब' बिनानाव फुनो थांगासिनो लोगोफोर बिदिबा नायलांफाबाय थाबानो जाबाय गायखांजोब्बाय खोमा जोंहासो लास्ट जाबाय थायो आरोना बोसोरफ्रोमबो लोगोफोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो कमेन्ट बक्सआव लोगोफोर गायखांजोब्बाय ना जोबाखै नोंथांमोनाबो नै बिदि दंग'बो बारनांगो जोंहाना नै बिथिं थांसिगोन जों दा नै मा थाबायनो हागोन नोंहाय इदिबाय सना दहाय फुखांजोबना गालांनायफोरा बेयावबो आथा दोनदो बेनिफ्राय नैथिंबो नै फुगासिनो बिसोर माने बेखिनिया फुलमोन आरोना लोगोफोर इनिफ्राय फुजोबखांबाय आथा नै बेखिनिया खैथाबोमोन खैथा दंजोबोमोन आरोना बेखिनियाव ओमफ्राय दंग'आव दोनै बे फुनायफोरखौ आथाखौ नै जोंहा आइ जायो खैथा फुगासिनो बेबो सोर बे नोङा मबाइलाव नुबाय थासिगोन माबायसा नुखो खोन्थाहरदो जा हिट मोनखागोन दा खैथा फुनानै सान्दुं ज्रोम ज्रोमनो नै जों आबौआ थाबायना फैयै मेंबायनो गोजानबो ना एसे ओइनो फिसालाबो फिसाजोबो फैदो जा फिसाजा खै आखा फुयो लोगोफोर नायदो मोना दहाय माने आदाखा फुना गालांदोनो सानैबो नायदो माबायसा डिजाइननि फुदो मा होननानै बुंगोन बेखौ मा लामा होनगोन लोगोफोर नै फिसालाफोरा फुदों आरोना बेखौ नै मा लामा होनगोन कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो खैथाखो खि बिदि फुयो नै बे राजाया फुदों जों फुजोबदों गोबावथार जाबायमोन फुनोसै एबारसो थांनाय बोसोराव आं फुनो मोनदों मेरे खुदों आरोना लोगोफोर खैथालाय फुनो जादो माने हाफैफायाखै नै खाथा गेलथेयाव गेलथो नै बिदि खुलुमदों जनानै फुनांगौ दङ गोजानाव थांबावो गासैखौबो नै बिदि खुजोबदों आरोना खोथियाखौ नै खोथिया बारि खालामदों लोगोफोर दा नै जों जमा गासैबो फुगासिनो बेनिफ्राय नै जोंहा नेपालि आबौबो फैदेरबाय आरोना माने नेपालि मानसि बेयो बेनिफ्राय जोबोद मिलायलायनानै थायो आरोना जोङो बर'जों बर' बिदि जेबो नांलाय खमलाय जालायलाया नै ओमफ्राय खैथाखौ जोङो बेखिनि फुखांबाय आरोना बेनिफ्राय जाखिनि हायो फुनोसै एसे माने इनो दहायनि बे दोननाय आरोना माने फुना गालांदोंमोन नालाय बिसोरो बेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नै जोंहा गामिनि आइ बिखुनजोसो आरोना बेयो आइ बिखुनजो जायो आं बेखौ
फुसिन फुबाय आरोना लोगोफोर माने बिराद सान्दुं गोसा जाखादोंमोन आरोना ओमफ्राय माला हागोन जालायदो बेखिनि टाइमाव ओमफ्राय दा आङो फुलांबाय थाबाय आरोना बिदिबा नायलांफाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो बरायहरनाय जाबाय। मोनाबाय लोगोफोर नै साना हाबबायानो फुखांबाय जोङो दा ओमफ्राय न'आव थांनोसै बोरमा मोसौ लाखानानै ओमफ्राय भिडिअखौ माबायसा मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय।